गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा भिडिअ लानानै फैदों मोननैसो आयदाखौ लानानै आसा खालामो नोंथांमोन बयबो नायलांगोन दा भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय आरो लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन आरो लोगोसे चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो आङो मिजिंथिबाय दा दिनैनि आयदाफोरनि गेजेराव जाहैबाय मैया 8 मार्च खालि प्रमद बर' बिथाङा चिरां जिल्लानि बेंटल आइफवालियाव थानाय जिहेतु आरसीसी गोदान ब्रिज बे गोदान ब्रिजखौ बेखेवना होबाय आरो बेजों लोगोसेनो बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे बिबुंथि होदों बिथांनि बिबुंथिफोरनि सायावनो एसे सावरायनो होननानै आं भिडिअखौ लाबोनाय जादों आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांगोन दा गिबियावनो नायनि प्रमद बर' बिथाङा मा बुंदों এই বিশেষ দিনটো এই বাটাবাৰী এই আমাৰ চিৰাং জিলাৰ উত্তৰ অঞ্চলৰ ৰাইজক ডেডিকেট কৰিব বিচাৰিছোঁ আৰু বিশেষভাৱে আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক মই ধন্যবাদ জনাব বিচাৰোঁ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া তেখেতৰ যিটো ভিজন আমাৰ কোনো এটা অঞ্চল যিটো যোগাযোগ আৰু যাতায়াত ইয়াৰ পৰা বাহিৰত থাকিব নালাগে আৰু ইয়াৰ কাৰণে আজি অসমৰ গাঁৱে ভূঞে বিটিআৰ অঞ্চলৰ গাঁৱে ভূঞে যিবিলাক অঞ্চলত কোনোদিনে কল্পনা কৰা নাছিলে যে কেতিয়াবা ইয়াত দলং হ'ব আগতে মানুহ ৰাইজে বহুতখিনি কষ্ট পাইছিলে কেতিয়াবা নাও কেতিয়াবা পানীৰে যায় মানুহবিলাকে এই নদীটো ক্ৰছ কৰিব লগা হৈছিলে বহুত হয়তো জীৱনো যাব লগা হৈছে আজি সেই পৰিৱেশটো সম্পূৰ্ণ সলনি হৈ গ'ল আৰু আজিৰ পৰা এই উত্তৰ অঞ্চলৰ ৰাইজে এই আইপোৱালি দলঙৰ দ্বাৰা যাতায়াতটো খুব ভালকৈ কৰিব পাৰিব बे सुंद' भिडिअआव रायजो राजा नोंथांमोना नुबाय जे प्रमद बर' बिथाङा बे ब्रिजखौ बानायनायनि सायाव सोरखौ बाख्नायदों बिथाङा खालि बे आसामनि सीएम प्रधान मन्त्री बिथांमोनखौल' बाख्नायनो रोंगौ नाथाय बे ब्रिजखौ एबा बे दालांखौ सोर लाबोआ सोर गायसंफैया आरो बे ओनसोलाव बे दालांखौ नांगौ होननानै सोर गोसोखाङा दा बेखौ बिथाङा रायखांनो बावलांबाय नामा ना गोसो जानानैनो रायखाङाखिसै जाय बिथांमोनखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार जाय आसामनि मानगोनां सीएम बिथांमोनखौ बिथाङा धन्यबाद होनो हाबाय नाथाय बे दालांखौ लाबोनानै बेयाव फसंफैग्रा अन्थाइ खाम्फायाव रोखा रोखा नाम लिरजानानै दोननाय बिथांमोननि मुंखौ एसेबो बिथाङा रायखांदेराखिसै दा बेवहाय बिथांनि गोसो सिङाव मा दं रायजो राजा बयबो मिथिखाबाय जाय बिथांखौ प्रमद बर' बिथाङा दा धन्यबाद होदों बिथाङा जोंनि बिटिसिनि हेंथायैसो खामानि मावबोबाय थादोंमोन बेखौ आं मिथिगौ नाथाय बिथाङा माबे गोसोखौ लानानै बा बबे सानखांथिखौ लानानै दिनैहाय बेबायदि धन्यबाद होखो बेखौसो साननो गोनां जानानै फैबाय आচ্ছা बे थांदो आरो ससे बिबुंथि नायबावनि मा बुंबावदों आरोबाव बिथाङा हाग्रामाय गालिब পাৰিব পৰা একো যুক্তি নাই কাৰণ তেখেতৰ 17 বছৰত ৰাস্তা দলংটোতো বাদ দিয়ক মানুহ ইমান অশান্তিত আছিলে কোনো এটা জাতি জনগোষ্ঠী ধৰ্ম কোনো বাসিন্দাই বিটিআৰ অঞ্চলত শান্তিত নাছিলে আজি কোনখান মুখেৰে হাগ্ৰামাই আমাক ক্ৰিটিসাইজ কৰিব তেখেতৰ দিনত মানুহ জিয়াটো ভুগিব লগা হৈছিল নিৰাপত্তাহীনতাত ভুগিব লগা হৈছিল ভয় শংকাৰে জীৱন কটাব লগা হৈছিল বড়ো অনাবৰৰ সৃষ্টি হৈছিল আজি ইমান এটা সুন্দৰ এটা পৰিৱেশ আহিল এই পৰিৱেশত যদি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই আমাক হে যদি গালি পাৰিছে ইয়াতকে আৰু ভাল চিন্তা কি থাকিব তেখেতৰ লাগে আজি আমাৰ চৰকাৰ আছে বুলিহে তেখেত সকলৰ নেতৃত্বৰ সময়ত কি কৰিছিল না হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কিবা কৰিছিল না তেখেত সকলে কিবা কৰিছিল 2020ৰ আগত ইমান অশান্তিৰ পৰিৱেশ আছিল আজি সেই মানুহবিলাকে কোনটো মুখেৰে ৰাজনীতি কৰিবলৈ আহে অসমত এটা নতুন দিগন্ত আৰম্ভ হৈছে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যি সপোন অসমখন ভাৰতৰ 5খন উন্নত ৰাজ্যৰ ভিতৰত এখন হিচাপে গঢ় দিয়া আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যি সপোন ভাৰতবৰ্ষখন বিশ্বৰ সকলোতকৈ শ্ৰেষ্ঠ দেশ হিচাপে গঢ় দিয়া বিশ্বগুৰু হিচাপে আজি গঢ় দিয়াৰ যি সপোন এটো বাস্তৱ ৰূপায়ণ কৰাৰ কাৰণে বিভিন্ন আঁচনি আজি হাতত লোৱা হৈছে नुबाय दा रायजोफोर बे ससे भिडिअआव प्रमद बर' बिथाङा जाय दालांखौ बेखेवदों बे दालांखौ सोर लाबोआ सोर गायसङा बेखौबो मिन्थिखाबाय अन्थाइ खाम्फाखौबो नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजोंनो नुखाबाय नाथाय प्रमद बर' बिथाङा बे अन्थाइ खाम्फा सेराव थानानैनो मा बुंदों जे हाग्रामा महिलारिया लामा दालांखौथ' बाद हो
लामा दालांखौल' बाद हो बिथाङा जेबो मावाखै बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नागिरदों नाथाय बिथाङा बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां एसे सानग्रोयोब्ला मोजां जागौमोन बुंनांगौब्लाबो गुबुन पइन्टफोरजों बुङोब्ला एसे मोजां खोनागौमोन नामा जे जों बायदि जाम्बा जाम्था रायजो राजाफ्रा बुजियै बायदि माखासे पइन्टजों बुंबा साबसिन जागौमोन बायदि मोनदों नाथाय बिथांनि बुंनाय रावखौ खोनानानै जोंबोथ' बुजिजोबथारबाय जे हाग्रामा महिलारिया जेबो मावबोआखै होननानै बिथाङा बुंनो नागिरदों अब्ला सानदो रायजोफोर दा जोंना आथिखालनि बिटिआरनि CEM बिथाङा रायजो राजाफोरखौ माबायदि बुरखायदों आरो माबायदि नंखाय खोथा बुंनानै गावनि सिङाव लाबोनो नागिरदों निश्चय हमनो हाखाबाय दा आं गोबावथार सावरायला बे आयदानि सायाव रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ नुनानैनो निश्चय एसेबाबो हमनो हाबाय दा गुबुन मोनसे आयदा दङ दे साननैसो सिगां बनसुआ चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माखासे ओनसोलफोरनि जायफोर PMAOI न'आ दासिमबो आबुङै लुफुंजायाखै बेफोरखौ नायदिंनानै खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे खोथाफोर फोरमायदों दा बिनि सायाव बिरदाव बसुमतारी बिथाङा माखासे खोथा बुंदों जे बनसुआ बेफोरबायदि हाबाफारियाव आखाइ होनो नाङामोन आरो उनावबो आखाइ होनो नाङा होनना बिथाङा फोरमायदों दा बिनि सायावबो फंनैसो खोथा बुंनि जे बनसुआ फरायसा आफाद हय थिगैनो दं फरायसाफोरनि थाखाय खामानि मावनांगौ बेखौ बयबो लुबैयो आरो बयबो मिन्थिगौ दा नाथाय फरायसाफोरनि खामानिखौ मावनायजों लोगोसे समाजाव सोलिनाय एबा सरकारा खालामनाय माखासे कारापसन दुर्नीति बेफोरखौबो फोसाबलांनांगौनि दायथ' फरायसा आफादा दं थिग बेबायदियैनो गोदो सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेफोरबायदि समाज बेरेखा बा सरकारनि कारापसनफोरनि सायाव खोथा बुंबोदों एबा सरकारनो आसि थुनानै खिन्थाबोदों दा बेफोरो जाबोयो आरो जानांगौ अब्लासो जोंनि ओनसोला जौगालांनाय फारसे दावगालांगोन एबा जोंनि समाजाव थानाय माखासे गाज्रि आखुथायफोरा जोबलांगोन दा अब्ला नायनि बिरदाव बसुमतारी बिथाङा मा बुंदों जोंहा बनसु हिसाबै बिथांमोना फरायसा हानजा हिसाबै फरायसा आफाद हिसाबै बिथांमोना निसय फरायसाफोरनि माखासे जौगानायनि फारसे खामानि मावनांगौ दं होननानै आं सानो आरो बिथांमोनहा फरायसाफोरनि खामानि मावालासेनो जे गुबुन गुबुन माखासे एक्टिभिटि लानानै जेरैबायदि दा खामानि मावबाय थानाय आं नुदों बे खोब जोंनि थाखाय दुखुनांथाव जे दिनैहाय सरकारनि आसनि मोननायफोरखौ लानानै गामि गामि बिथांमोनहा बेबायदि थुनज्लायहैनायखौ जों नुदों आं आसा खालामो बे हाबाया खिन्थु बिथांमोननि नङामोन बेखौ जोंहा जोंनि सरकाराव थानाय बे दोलोनि मानसिफ्रा बिनि सायाव निसय नायबिजिरनानै खामानिखौ मावगासिनो दङ आं आसा खालामो बिथांमोना बेबायदि माखासे थुनज्लायनाय खामानिनिफ्राय गोजानाव थानाया खोब मोजां बे ससे भिडिअखौथ' नुबाय नुनानै निश्चय रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे बिथाङा मा बुंनो नागिरदों नाथाय नैबे ससे भिडिअ दंबावो जे समनि रादाब खौरां बिजोंनि खौरांगिरिफोराबो बेबायदिनो गोबांथार PMAOI नि लुफुंनो हायै बा चेयारमेन मेम्बारफोरा जाख्ल'नानै लुफुंनानै होयि न' आद्रा थानायफोरखौ दिन्थिदों दा बिथांमोनखौबो बुंगोन नामा जे खौरांगिरिफोरा बेफोरबायदि आद्रा थानाय खामानिफोरखौ ससियेल मिडियायाव लाबोनो नाङा होननानै अब्ला दिनैनि भिडिअखौ आं गोलाव खालामला नैबे ससे भिडिअनि गेजेरजोंनो फोजोबनोसै जायफोर बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ गोजोन्थों खुलुमबाय समनि रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय दिनै आं दङ चिरां जिल्लानि नैबे देवस्रि VCDCनि बे लावख्रिगुरि गामिनिनो गुबुन गंसे न'खराव दंफैयो थांनाय 2022 मायथाइयावनो नैबे IOI न'खौ मोननाय बिथांमोनाबो इनकमप्लिट जाना दङ दा बे समाव केमेरामेनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों बिथांमोना बेबायदि हालोद जाय न'आ 2022 मायथाइयावनो सोरखारि सेंसन जादोंमोन दा बिथांमोना बेबायदि सेसा फिसिनानै दोनदों दा बे मा जाहोननि थाखाय कमप्लिट जायाखै आं नैबे न' मोनगिरि मादैनिफ्राय मिथिना लागोन मादैया एसे नैबे आंजों लोगोआव दङ लावख्रिगुरि गामिनि जाय नैबे न'खौहाय मोनदोंमोन मादैना मुङा मामोनलाय मादैमोना न'आ बे 2022 सनावनो मोनदोंमोन होननानै जों मिथिना मोनदों नाथाय कमप्लिट जायाखै दाबो मा जाहोननि थाखाय कमप्लिट जायाखै
बिनि रागानो जोंबायसोमोन आङो हरनो होलासो नंबायमोन रागायानो मोना माबो मोना नुवानो बायजोबसैनो बोराय गोजा नुवानो भटजों खोथा गैया नोंसोर बे बेखौ रागा जोंनो आं मोनैखाय जाम्बि नालाय रागा जोंखागोन आं मोना नालाय दा खोथाया जाबाय मा बे न'आ जि कमप्लिट जायाखिसै सोरखारनिफ्राय माने जिथु जाखिनि न' लुनो थाखाय सोरखारा थाखा हरो बे थाखाखौ मोनदोंना मोनाखै मादैमोना